सरकारनि लामसुगोन बिजेपि आइपिपि आगरे फाइनेन्स प्रमोटर जय फ्लाइओभार खाबे खुबै लामसुगो তিনি চিনি লামপ্রা হাটিও जों कायसा चिकनजा कायसा चिनि गैदरिं तायरो जों तिनि कमुन पार्टी स्पेशली बीजेपी आईपीएफ सीपीएम याकरै चिनि अ पार्टी ओ तिनि चिनि बुबाग्रानि जे आइडियोलॉजी ओ तिप्रा मथाव फाइ तिनि बानारम फाइका प्राय कुरी फैमिली मतो चिनि वोटर अंखा 85 वोटर अलरेडी तिनि बरसंगे बसा बानारम फाइका जों बरनो खाबाय खुबाय जों बरनो यासक सावो ताइबो बसकांगो चिनि आरो लिस्ट दङ बरक बीजेपी नि बरक रक चिनो मथाव फाइनान बगै बरक सुबे कम्युनिकेट खाइ दङ खुमलुं फासिङो ताइबो चिनि गोबां जयनिं दङ जों बसकांगो ताइ कयदिन बिसिङो न जों अ चिनि ताकाजरा विधानसभा केन्द्रआव ताइ इंया हम्पानो प्राय चिनि 100 फेमिली रक चिन जयनिं ओङै दङ कमुन पार्टी नि फाइ दङ जों बरनो बहायनो दाखि दाखि नाहरनाय ताइबो तंचिन थाने जारा ताबो किसाब बखा उद्रुम उद्रुम तनाय रबाय कम्युनिकेट चलि दङ बर बलदिनो जनो कनसेन्ट हरजाक ब्राव दे विल कम सोन हाइसे बीजेपी नि खरक बोसोर थाकिनि लगे 20 परिवार जोंने 20 परिवार नों तामनो वानसुनि तिप्रा मथाव फाइके आं बरनो साजा यांगै फाइका आरो नों बिसि बोसोर फाइका बीजेपी खाइमानि जे आं बहुत जे सफाइ मानसि खाइमानि नोंसा दाबि दाबाराव मा यांगै आं फाइकेता हाजाबि यागै परता मथावले दाबि दाबा मा मानो नि वानसु आसा खाइ मावानो जोंनि राजा दंमाबा बो कामिनि फाइकेना जोंखौ दैजिलै बिदि बाजार गान्दार अनन्त सादन ओके ठीक আছে